खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बायदि आयदायारि गासै मोनस्नि थुनलाइयारि बान्था 2024 खौ बर' रेबग्रा जथुमा फोसावबाय। हाजोआव गोबांथार बिबांनि मोसौ बेदर बोखांदों। बरपेटा र'डआव सासे ड्राग्स फालांगिरि हमदों। कांग्रेसि एमएलएनि खुगायाव अगबखौ बाखनायनाय राव। हायुङारि मानास हाग्रामायाव बडोलेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्सआव इएम रन्जित बसुमतारी। मन्त्रि रन्जित दासआ नायगिदिंहैदों गोदानै लुजानाय फ्लाइअभार। नगावआव दुथांफोरनि आखायाव सासे लाइमोननि जोखोम। रेलजों सौग्रावनानै सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुबुन गुबुन बिथिंनि बायदि आयदायारि गासै मोनस्नि थुनलाइयारि बान्था 2024 खौ दिनै 18 फेब्रुवारि 2024 रबिबार खालि बर' रेबग्रा जथुमा फोसावबाय। चिरांनि बिजनि टेंफाख्रि भवनाव दिनै बर' रेबग्रा जथुमनि मोनसे मावफुं मेलाव बयनिबो मददजों गनायथि लाखांनायनि उनाव बे मोनस्नि थुनलाइयारि बान्थाखौ खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों बर' रेबग्रा जथुमा। बोसोरफ्रोमबो बर' लिरगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय होबोजाबाय थानाय बान्थाफोरानो जादों फारियै आसाम मुसाहारि थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों गागि लिरगिरि पुर्ण ब्रह्मनि आलायारननि लामाजों सुंद' सल' बिजाबा। बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों गागि लिरगिरि आरो सावराय बिजिरगिरि राखाव बसुमतारीनि बैसागुनि अनथोब सावराय बिजाबा। निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों उन्दै लिरगिरि उदांस्रि ब्रह्मनि आंनि सिनायथि खन्थाइ बिजाबा। लाइमोन लिरगिरि थुनलाइयारि बान्था। बे बान्थानि थाखाय जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि सेलमेट रानी बर'नि सुंद' सल' सायख्लुम बिजाबा। फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाय थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों गागि लिरगिरि दिनेश सिंह ब्रह्मनि रावस्लाय बिजाब बमदिला 1962 बिजाबा। पबिन बरगयारि खन्थाइयारि बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों गागि लिरगिरि आरो खन्थाइगिरि रुबिला स्वर्गियारिनि खन्थाइ बिजाब सोदोबनि गांग्रिं बिजाबा। जोबथारनायाव देग्लाय बोसोरावसो जागायजेननाय अरुपगोरा बसुमतारी फावथाय थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों जयश्री बसुमतारीनि थुनफावथाय बिजाब खिथेरनि अरा। मख'नो गोनांदि बे मोनस्नि थुनलाइयारि बान्थाफोरखौ फैगौ 19 मार्च 2024 अक्ट'आव बर' रेबग्रा जथुमनि जोनोम सान फालिनायाव काजलगावनि गाहाय मावख'आव गथायनाय जागोन होननानै बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। कामरुप जिल्लानि हाजोआव गोबांथार बिबांनि मोसौ बेदर बोखांनो हानाय जाथाया सोराङाव फैदों। हाजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव पुलिसा सेग्रामनानै होबथानानै दोनजानाय गोबांथार बिबांनि मोसौ बेदरखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हाजो ओनसोलनि बुल्लुद खवारपुर आरो बारनिरनिफ्राय बोखांदों मोसौ बेदरखौ। मागु मोसौखौ बुथारनानै बेदर गोदाफुबाय थानाय समावनो हाजो पुलिसा हमहैदों। बेजों लोगोसे हाजो पुलिसा आयेन बेरेखा मोसौ बेदरनि हेंथायै अपारेशन खालामगासिनो दं होननानैबो फोरमायदों। हाजो थानानि असि नवजित नाथनि दैदेननायाव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। बबेखानि बे जाथायजों लोगोसे लोब्बा लानानै 9 सुबुंखौ हाजो पुलिसा हमनो हादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बरपेटा र'डआव गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरि हमदों। बरपेटा पुलिस आरो एसएसबीआ जथाय अपारेशन खालामनानै बरपेटा र'डनिफ्राय सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो एसएसबी आरो बरपेटा पुलिसा बरपेटा र'डनि रेल गेट साखाथियाव जथायै सिग्रोमनानै ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ हाउली दाबाइलापारानि जावेद आलीनि फिसाज्ला 39 बोसोर बैसोनि सावेद आली होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि सावेद आलीजों लोगोसे पुलिसा 32 ग्राम ब्राउन सुगारखौबो जब्द खालामनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। आरोबाव कंग्रेसआव गुगा बावगोननि सन्देह। बे समाव कंग्रेसनि हालोदा मोजां नङा।
कंग्रेसनि हालोदा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि गोजौ थाखोनि माखासे दैदेनगिरिफ्रा कंग्रेसखौ नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव हाबफैबाय। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिफ्रा दोलो नागारनानै खुंथाय गोहोआव थानाय बीजेपीआव आखाइ हमहैदों। बेनि अनगायैबो आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि मावफुं आफादगिरि नर्थ करिमगंजनि एमएलए कमलके दे फुरकाइस्ट आरो बारग' मन्त्रि मंगलदैनि एमएलए बसन्त दासआ कंग्रेसआव थानानैनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारखौ उदाङै मदद खालामनो फोसावदों। जाउनाव कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराया बिसोर सानै एमएलएनि हेंथायै जाहोन खिन्थानाय नटिस जारि खालामनो गोनां जादोंमोन। कंग्रेसनि बे अलखद समावनो कमलके दे फुरकाइस्ट आरो बसन्त दासजों लोगोसे गारां गोरोबहोदों एमएलए आब्दुल रशीद मण्डलआ। एमएलए आब्दुल रशीद मण्डलनि खुगायाव मित्रजोट सोरखारनि बाहागोआरि असम गण परिषद एबा अगपखौ बाख्नायनाय राव ओंखारदों। मख'नो गोनांदि अगपआ कंग्रेसजोंनो दाना होजानाय दोलो होननानै रशीद मण्डलआ बुंदों। ओरैहाय एमएलएनि बे बानबुंथिया राजखान्थि खोलोबाव जोबोरैनो सावरायजादों। बेजों लोगोसे एमएलए आब्दुल रशीद मण्डलाबो थाबैनो कंग्रेस नागारनानै खुंथाय गोहोआव थानाय अगपआव आखाइ हमहैनो हागौ होननानै सन्देह जाहोदों। वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जआव खुंफुंजानाय इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्सआव नैथि साननि हाबाफारियाव हाग्रानि जुनार थासारि मिथिंगा आरो हाग्रानि सम्पद रैखाथिनि सायाव गुबैयै सावराय जथुम लानाय जादों। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि खाथि खाला ओनसोलनि हाजार हाजार फरायसाफोर मिथिंगा मोजां मोनग्रा रायजोजों लोगोसे हायुङारि मानास हाग्रामायाव नुजाथि फैनाय दावबायारिफ्रा बाहागो लादों बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्सआव। हाग्रानि जुनार आरो हाग्रानि सम्पदनि रैखाथिनि सायाव माखासे हाग्रा सम्पदनि आखा फाखा नायबिजिरगिरिया बे सावराय जथुमाव बिबुंथि लाखिनायजों लोगोसेनो बाहागो लानाय फरायसा मिथिंगा मोजां मोनग्रा रायजो दावबायारिफोरजों लोगोसे सावरायलायो हाग्रा बिफाननि अफिसार आरो सावरायमेलनि आखा फाखा नायबिजिरगिरि सुबुं आरो आलासिफ्रा। दिनैनि जथुम्मायाव आलासि महरै बाहागो लानानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांनि गेजेरजों बुंदोंदि गिबि खेबनि थाखाय बिटिआरआव आरो हायुङारि मानास हाग्रामायाव बुहुमनां वाइल्ड लाइफ कनफारेन्स गोनांथि मोनदों। हाग्रानि जुनार एबा जिब जुनारजों मानसिनि सोमोन्दोआ माबायदि आरो मानो जानो नांगौ बेनि सायाव। हाग्रानि जुनार एबा जिब जुनारनि सायाव सुबुङारि अननायनि सायाव गाहायै सावरायनाय जादों गिबि खेबनि थाखाय खुंफुंजानाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्सआव। हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांनि गेजेरजों बुंदोंदि बिटिआरनि ओनसोलनि हानि 34% हाग्रा ओनसोल दङ। बेनिनो 14% जोबस्रांलांबाय। दासान्दि बिटिआरनि 20% हायाव थानाय हाग्रा ओनसोलखौ रैखाथि खालामनो थाखाय जायगायाव हाग्रानि जुनार आरो हाग्रा सम्पदनि रैखाथिनि थाखाय बिटिआर सरकारा आलादा आलादा बिथांखि लानाय जादों। बरपेटा जिल्लानि बरपेटा रड नोगोराव गोबाव समनिफ्राय रेलवे फ्लाइअभारखौ लुफुंजायैयाव गोबां जेंना सोमजिनानै दङमोन। आथिखालाव बे जेंनाया जोबनायनि लामायाव फैबाय। बरपेटा रडनि फ्लाइअभारआ आबुङै लुफुंजायैयाव नोगोरनि गेजेराव थांनाय फैनाय गारि मटरनि हान्था मेलायाव जोबोद जेंना फैदोंमोन। नाथाय दा बे जेंनाया जोबनायनि लामायाव फैबाय। बरपेटा रडनिफ्राय साहा मानास नेशनेल पार्कआव थांनाय लामाया फैगौ समाव गोरलैयैनो थांनो हानाय जासिगोन। जायगानि आगु एमएलए आरो आथिखालनि केबिनेट मन्त्रि रनजित दासआ सनिबारखालि नायगिदिंहैनानै खामानिनि सोमोन्दै बुजिनानै लाखैयो आरो फैगौ 10 मार्चनि सिगां बे फ्लाइअभारखौ सोरखारा बेखेवगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। नगाव जिल्लायाव दुथांफोरजों गाग्लोबजानायनि जाउनाव सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों होननानै दिनै फुंनि समाव मिथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला नगाव खावैमारिनिफ्राय मोनानि समाव बे जाथाया जादों आरो जोखोम जानाय सुबुंनि मुङा आब्दुल आजिजमोन। आब्दुलखौ मोनानि समाव बाइक सालायग्रा सानै दुथांफ्रा गोबौ आरो गोफार हाथियारजों गाग्लोबखांनायनि उनाव खाबु लानानै खारदोंमोन। बिसोर सानैखौबो खावैमारिनिनो नबी हुसैन आरो रशिदुल हक होननानै सिनायथि होदों आरो बिसोरो आब्दुलखौ गोबाव समनिफ्रायनो हुमखि होबोबाय थानाया सोराङाव फैदों। पुलिसआ मिथिनो मोननानै जाथायसालियाव सौहैदोंमोन आरो जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय खावैमारि FRUआव दैथायहरदोंमोन।
धेमाजिनि जनायाव सनिबारखालि गोख्रैयैनो खारबाय थानाय रेलगारिजों गंसे एल्ट' गारिया सौग्रावनानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ गोमादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला एल्ट'आ रेल लामाजों थांबाय थानायावनो लाचित एक्सप्रेस रेलजों सौग्रावनाय जाथाया जादों होननानै मिथिनो हादों। एल्ट'आ रेलजों सौग्रावनानै 200 मिटारसो बारा गोजानसिम बोनानै लांफाजादों आरो एल्ट'नि ड्राइभारा जायगायावनो जिउ गोमानो गोनां जादों। थैनाय सुबुंखौ जनाय महकुमानि सिङाव थानाय मेदेला कसारी गामिनि अरुप सनवाल होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।